हाय लोगोफोर, आंनि मुङा सोमखोर नार्जारी। आं उसुनि इन्सट्राक्टर। उसुआ मा नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ। दा आं बेखायनो उसुनि सोमोन्दै नोंथांमोननो फंनैसो बुंथिग्रोसै। उसुआ जाहैबाय मोनसे खेला, सरकारजों गनायजानाय मोनसे रिकगनाइज मोजां खेला। उसुआव मोननै रोखोमनि खेला थायो। मोनसेया जाहैबाय सान्दा आरो मोनसेया जाहैबाय थावलु। बेयो चाइनिज राव। सान्दाया जाहैबाय बर'आव बुलायनाय आरो थावलुआ जाहैबाय दिन्थिनाय, मोसानाय बायदि देखायनांगौ आरोखि थावलुआ। दा जेयानो जाया, आं उसुनि इसिबां माने बाथ्रा बुंनो सानाखै। आं माने उसु गेलेयो हिसाबै, उसुजों रोंदों हिसाबै माने खिथानाय जाबाय आरोखि नोंथांमोननो। दा आंनि मेन गुबै थांखियानो जाहैबाय इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनखौ आं फोरोंनो सानदों। जानो हागौ गोबाङानो सोलोंनो गोसो दङ। बायदिसिना बायदि रोखोमनि खेलाखौनो गुबुन गुबुन जायगायाव, बबेबा जायगायाव सोरबाया मास्टार मोननो हायाखै आरो सोरबाया सम खाबु मोनैनि जाहोननि थाखायबो गेलेनो हायाखै। दा जायफोर सोलोंनो गोसो जानाय बिथांमोना बे इउटुबनि गेजेरजों सोलोंनो हागोन। दा आङो नोंथांमोननि गेजेराव सौनायखौ फोरोंग्रोगोन। अनलि मोनसे टाइपनि सौनायखौ आं फोरोंग्रोगोन। नेक्स्ट भिडिअनिफ्राय आं फारि फारि फोरोंलांबाय थागोन। दा आगदा आरो आगखि बेसोर मोननै संनायनि टेकखौ आं नोंथांमोननो फोरोंगोन। अनलि स्ट्रेट। बेनिफ्राय नेक्स्टआव फोरोंगोन हुक दं, आपार काट दङ। बेफोर गासिबो आं उननि भिडिअआव नोंथांमोनखौ आं फोरोंलांगोन। दा समखौ गोबाव खालामालासिनो थौदो सोलोंदिनि। दानिया नोंथांमोना नायनानै लादो, गोसो होनानै नाय, जाहाथे नोंथांमोना थाब गोरलैयैनो सौनायखौ रोङो। गिबियावनो बे पजिसनाव फै। बे आखाइया बे खावलाय सेराव, खावलायनि खाथियाव लानांगोन। बेनिफ्राय सिगां बिसिगजों लांगोन आं। बिसिगजों नङाबा रावबो रोङा, बेखायनो आं बिसिगजों फोरोंगोन। गिबियावनो फार्स्ट आगसि साइडखौ सौगोर, लासै स्ल', जेरै आं सौदों बेबायदि। लाबोफिन, जेरै सौदों बेयावनो जायगायावनो लाबोफिन। आखाइया दोरोद मोना। दानिया आगदाखौबो सेम बेबायदिनो बे जेरै सौदों बेबायदिनो लाबो, बेबायदिनो। जेसेबांनाखि नों जाया मोनदों, एसेबांनाखि नोङो सौबाय था। जेसेबांनाखि फ्रि मोनागौ मानि नों बेबायदिनो सौबाय था। आरो जानाय बायदि मोनदोंब्ला लासै स्पिडखौ बारायदो। दानिया आगदाखौ लाबोदोलाय। आगदायाबो सेम, बेनो बेलाय। जायागौमानि सौबाय था बिदिनो। जानाय बायदि मोनोबा स्पिडआव लाबो। दानिया डाबल, आगदाखौबो आगसिखौबो, आगसिखौबो आगदाखौबो मोजाङै नायनानै ला। नाय, लासै बिसिगाव फोरोंगोन आं। दे 1 लाबोदो, 2 लाबोफिनदो। दे जानाय बायदि मोनदोंब्ला
स्पिडनिफ्राय स्पिड बारायनो हागोन लासैनो बेनो जागोन 1 2 1 2 नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै बेखौथ' आं मिथिला। नोंथांमोना जुदि माबाफोर गोनो गोथो जादोंब्ला कमेन्ट बक्सआव लिरहर, जाहाथे आं उननि भिडिअआव नोंथांमोनखौ मोजाङै फोरोंनो हानाय बायदि। दा जियानो जा नोंथांमोन आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। बाय बाय, उननि भिडिअआव लोगो मोनगोन। खुलुमबाय।